हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनैथ' मंगलबार दिन खैला मैला बाजार एसे ना गोरान लायनो नागिरदों आङो थारुनफोरजों जानो मानो ना गोरान थायोब्लासो एसे ओंख्रिफ्रा मोदोमो नालाय दा बिनि थाखायनो ना गोरान लायनो थांनो नागिरदों आङो नायफालांनो हागोन दा एसे मेडामनावबो सोंनानै लानोसै आङो मा लाबोनांगौ बाजारनिफ्राय ओमफ्राय जोंना मेडामा नै थौ मानजिगासिनो दङ ओरैबायदि गोसोमखौ गुफुर खालामगासिनो दं आरो नै ओमफ्राय मा लाबोनांगौ बाजारावलाय मा ओमफ्राय ना गोरान अ आच्छा ओमफ्राय मैगंफ्रालाय लाव लाबोनोसै ओमफ्राय माबा सबाय बिमा माबा माबि लाबोलाबायनोसै आं दे औ ओमफ्राय नों दिनै थांला दा बाजाराव ओमफ्राय बेंगलराव औ मुम्बाइआव थांनोसै होनदों नामा नोंबो दा मालाथो थाङाय मा दा मोनायाव थांखायो ओमफ्राय ए ओमफ्राय माजों थाङाय नोंलाय फ्लाइटजों थांगोन ना ट्रेनजों मा गोजौनिजोंसो थांगोन ना मास मोनबेसे थाहैगोन बोसोरबासो थाहैखानोसै खामायहैनायसै माबोरैथो खामायनांगौ जाखो हो जारलालै नोंजोंबो ओमफ्राय माला थांगोन लोगोफ्रा जाजोबखाबाय दा लै लोगोफोर जेबो हिनजावा मुम्बाइआवसो थांगासिनो नै कमेन्ट हरदोंलै लोगोफोर थांनांगौना थांनाङा जाखो दाउआबो मासे गोमाबाय जोङो दिनै बेखारनो ने दाउला गिदिरानो गोमाबाय माबोरैथो जाखो गोमानायखौलाय माथो खालामबावनाय रा मारै औ गोमाथोंसै माथो खालामबावनाय ओंखाम संनोसै आरो दाना जोंना नै होबाय सुनाया बबेया जिबौ जादों दाउआ नैबे माथो जिबौमोन जिबौखौनो जाखादों दाउलानोथ' बबाव थांखो अखा नायसिमोन ना मानो गाबनाया दाउ गाबनाया ए अयथासार सिङाबो सुंख्रावदोंमोन मैदेराबो अखा थब्ले दिनै गैया सोरबा लांबाय बियो बाथुलजों होहरनाया एबार खर' गुब्रुलायगासिनो दोंनै जाबनायनिखा जाबाय ओंखाम संसिगोन आरो जोंना मेडामा नै थ' संदो थ' एसे सालायाव अरनायबाथाय माला मोनगोन माला मागोनल' जाफ्राङोलै न'फ्रा आन्दायखाले अबस्थायानो गैखाले आयै नै ओमफ्राय दिनैहाय बाजाराव फैनायजों लोगोसे एसे ना गोरान नायलाबायलांनोसै आङो नै मोजांथार दं माथो ओमफ्राय नैबेनो जादों जाहैबाय एम्फौ लाथा गिदबलाय लाङोबोदोंलै आंना जानो बोरैबा नायला गिथावथाव नुयो दे बिराद मोजां फानदोंनो ओमफ्राय नै जोंना सानथालिफोरबो आराम फानफैदों आरो ना रहर हाकु नासको से हाकु मिनाया जट्टु मिनाया इट्टी हाकु मिनाया salaha haku mi baria minaya arho bomboy haku minaya linde haku minaya sodogoy haku minaya ora hokare ama ora sisubari ren acha ar dada hokaren salauna unu ya hokare Sirmare minaya wah mana sirgom sedung sini saya bapla tisu hiu ama ar dada bang lagonya okai lo jong amar ti sala keda hodo hili tihi medom zil minaya nonde medom zil minaya arho salha haku minaya
बम्बई हाकु मिनाया सदगय हाकु मिनाया थारमाने ना एलेंगाखौ सालाहा होनो आरो सिने सावथालियाव ओमफ्राय बम्बई हाकु माने ना बोथियाखौ होनो लिन्दो हाकु माने ना खान्दाखौ होनो ओमफ्राय सदगय हाकु माने नास्रायखौ होनो ओमफ्राय इथि हाकु माने नाथुरखौ होनो आरो रहर हाकु माने ना गोरान ने जादों दा बेबायदि आरो नै ओरैबो धामाखाल' दंखायो नाया मेल्ला रायो नासखौ एरफाना रायो एरफा किसान बालागारि अह खेपा आरोबाव राक्सा कहरा लागोहो माल्ला नासखौ एंगाने एरफारे कहरा माल्ला राक्सा माल्ला थेपा रायो थेपाथ' रायो बागि माल्ला हो थेपा दा जोंना आदाया मा फानग्रा जालायखैथाय नै एसे खिथादो दे नैबे जाबाय आथिं सानाय सिं सानाय मोदोम सानाय ओमफ्राय बे जाबाय एलार्जि आच्छा बिगुराव माननाय बा सिथर जानानै माननाय ओरै खुरलामा ओरै दागो जाब्ला गोजा सिखारनाय बे पियर एलार्जिनि आच्छा ओमफ्राय खर' सानायावबो थांगोन बियो दासो मा लानांगौ दा बेखिनि आरो ओमफ्राय माने बियो बेसेबां जेनेबा दामा नै बेवहाय आङो 300 लायो नैबे बथला हाफ दङ एखे लेभेल सुनायनि मुलिखौ माबाना मिक्स खालामनानै बेखौ राननाय जादों बेसेबां लाब प्रफिट थानाय बायदि दा बे हिसाबै नैबे बथलावहाय 300 थाखा लानाय जायो आरो ओमफ्राय गेरेन्टिखा मथा मथि गेरेन्टियाथ' आं साथाम मानसि ओमफ्राय नै बे फैसा गिजि होनना फानग्राया सुनिबार खालि लांदों ओमफ्राय नै दासो प्रमाण होफैबाय आच्छा किलार जाबायानो ओमफ्राय आंनाव बे मुलिखौ सोलोंनो बिबावबाय बियो आच्छा दा बेखिनि जानानै दं थारमाने गावगा फैसा गिजि उथायग्राखौ बाद होबावनोसै आरोखि मोनबैसे बाजाराव फानो आं खैला मैला आमथेखा ओमफ्राय एकदम बागमारा बाजार आच्छा थाखा होनब्ला थाखा ओरैबायदि गिदिरखा नाय लबार बागाना लबार हानायनि हाजिरा थालाङासै नामा नोंलाय मा खाबाय थाया माने ओरैबायदि गोगोम गिदिरखा आरो नै लबार बागाना दा बेयावनो एसे दसे जिरायलाबायदों आरो जोंबो टाइम पास एसे बेरायलाबायफैदों जोङो दा नै बेसेबां मोनोथाय बा नै दोहोमोगासे बेफोरबायदि लबार बागान गायनानैहाय माखासेफ्रा दामफायफिनदोंबो आरोना ओमफ्राय जायफ्रा गायनानैहाय दामफाया मार्कथिन दोनदों ओरैबायदि गोगोम गिदिर लबार बागान मोनबाय नै ओमफ्राय नैबेखौहाय जोंना मेदामखौहाय लबार आथा रोगानो हाजिरा गालांसिगोन आङो थालांसै दा बे बिगोमानाव ओइ लगी माबाफोर होननो गोसो दं नामा हाय होनसाय हेल' होनसाय मानो आयु बिदिसो हाय हेल'बो होननालैयो जोंना बारा नै आच्छा दे